Welcome back to my bodo YouTube channel. नोंथांमोन गासिखौबो आंनि बिदा फंबाय आइ आफा नङा होमबा आंनि बे गिदिरसिन दं बिथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोन दिनै इसिबां इम्पर्टेन्ट टपिकथ' गैयामोन होनबाबो लाबोबाय नङा होनबा जाय बिथां कृष्ण कुमार बसुमतारी बिथांनि गोथै देहा नङा होमबा पस्टमर्टेमाव लांबाय दा पस्टमर्टेमनि उनावसो जोङो बेनि रिजाल्टखौ मोनगोन रिजाल्ट फैनायनि उनावसो जोङो नंगौ नङा बेखौ बुंनो हागोन नङा होनबा दामानि नुगासिनो दं इउटुब खुलिबानो फेसबुक खुलिबानो सानै सेंग्राया जायबा सानै सेंग्रा बिथांमोननि नामखौ आं बावबाय बिथांमोना बाइकजों लांलायलायनाय बस्थायाव सोनानै लांलायलायनाय नङा होनबा हाग्राबारियाव गारहैनाय बेफोरबायदि भिडिअ देखायलायदों नङा होनबा दा पस्टमर्टेमनि उनावसो जों मिन्थिगोन बेबो राइट नङा सोरनिबा फान्दायनायसो जानो हागौ बिसोर सानैखौ बा नंगौबो जानो हागौ खुनु थिग गैया नंगौबाथ' बिथांमोनखौ फासिनि साजा होनांगौ बे रोखाखा एथ' गिदिर दायनिगिरिफोरखौ नङा होनबा दा खोथाया नैबेबो मोनसे बिथांनि गोथै देहाखौ जायबा हस्टेलनिफ्राय जेराव मोन्दों बिनि जानथाया 150 किल'मिटार 120 किल'मिटार खमावबो बिसिम जाखायो दा बेयाव पुलिस स्टेसन पुलिस नङा होनबा बुहुद पुलिसफोर दं लामा थायो हरनि समाव थां साननि टाइमाव थां बिथांमोना पुलिसनि नोजोरनिफ्राय बोरै बारग'लांखो आरो डाइरेक्ट लामासो बेयो जेबो सिखाव लामाथ' गैया बेयाव आरो बिथांनि गोथै देहाखौ एथ' गोजानाव लांनायाबो बे फोथायथाव नङा बेनिखायनो आंनिबाथ' बिथांखौ गोथां समावनो बुरखाय बुसि माबा मोनसे खालामनानै लांदों जानांगौ बिसोर सानैयानो बा बिसोर सानैयाबो नङा जानांगौ नङा होनबा बिथांनि बिमाया बेसेबां गाबदों नोंथांमोना नुदों जानो हागौ जाय कृष्ण कुमार बसुमतारी बिथांनि बिमानि गाबनायखौ नुनानै दुखु जायो दुखु जाबाबो माथो खालामनो हानोना जायबा बिमा बेथ' दुखु मोनखासिगोन जायबा बिफा बेबो दुखु मोनखासिगोन जाय बिमाया गावनि फिसाखौहाय 9 मास उदैयाव लानानै गावनि दुखु दाहा नङा होनबा बेखौ सैनांनानै जोनोम होयो गेदेर फोलावो फेदेरो फोरोङो बिनि उनाव सोरबा लांनानै बिनि फिसाखौ फुथारहैयोबा बेसेबां दुखु मोनो बे जों गासिनिबो फिलिंसखा नङा होनबा जों मिथिखायो गावबागावखौ नैबे भिडिअखौ एसे नायनानै ला नोंथांमोना चेनेलाव गोदानबा लोगोसे साबस्क्राइब खालाम जाहाथे आं बेबायदिनो मोजां भिडिअफोर नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हायो बुहुद गोबाव जाबायमोन एसे लोमजानानैबो दङ नोंथांमोन आरो नै आंनि स्पिकाराबो गाज्रि जाबाय ब्लुटुथसो लानांसिगोन लोगोफोर दानि बावैसो गाज्रि जाबाय खालामबाय थानायावनो बेनिखायनो भिडिअआ हगारनो एसे लेट जाबाय नोंथांमोन नायलांनाय बे भिडिअखौ हरनि जितु समाव जे गोथै देहाखौ जे हस्टेलनिफ्राय जे अर्थात चिरां जिल्लायाव बोखांनो हादों दिनै बे जाथायखौ लानानै आङो भुगिनांनाय न'खरनि जितु आंगो बिमा फरायसानि आंगो बिमा आङो जाथायनि बागै बिथांनिफ्राय मिथिनो लागोन जे जाथाया माबोरै जाया आरो जाथायनि आन्दोआव सोर दंमारो जाथाया माबायदि जाया माने मैया जों मोना 9:30 फन मोनदों आरो मोनायाव ओमफ्राय हस्टेलनिफ्राय फन फैबाय वार्डेना माने बिफानो फन हरदों जे नोंना फिसालाया दासिमबो दहाय माबा बेलासियाव ओंखारलांदोंमोन दासिमबो हाबफैयाखै माने फनबो रिसिभ खालामाखै बिदि होननानै ओमफ्राय बिनि उनाव लोगो लोगो बिफाबो फन हरबाय आंबो हरबाय फना रिं जायो खिन्थु फन थिखाङा ओमफ्राय बिदिनो बिफाबो नार्भास जाबाय एसे ओमफ्राय बिनि दसे उनावनो बे चिरां बे माबानिफ्राय फन फैदों आरो जे बेबायदि नोंसोर एसे नोंसिनि माबा नामा होननानै आरो हयथ' फनखौ मोनदों नालाय बे गथ'नि खाथियाव ओमफ्राय बे फनजोंनो हयथ' फन हरदों आरो जे नाम्बारखौ मोननानै हयथ' ओमफ्राय बिदि नोंसोर फैनो हायोबा बिदि फैदो बिदि मोनदों होननानै माबानानै ओमफ्राय बिफाबो लगे लगे बयखौबो खबरा-खबरि खालामजोब्बाय माने जाय मानसि दं लोगोफोरखौबो ओमफ्राय जोंहा सासे बिजामादैबो दं पुलिस इन्सपेक्टर मावथि ब्रह्म बेनोबो जानाय हरबाय जे एसे नोङो थाब माबा हरदो खबर लाहरदो बिदिनो होननानै ओमफ्राय जों दसे उनावनो जोंबो थांबाय आरो स्पटआव ओमफ्राय नंगौना नङा होननानै जोंबो थांदों आरो पुरा गथ'आथ' जोंना बेबायदि फैथावथावबो नङामोन जे न'आव फैथावथाव दाखालिसो समबाराव आं दोनलांदों बेखौ माबा हस्टेलाव आरो दानो फैनायनि खुनु खोथायानो गैयामोन फैबाबो बे माने दिवालियावसो फैगौमोन आरो
फैथावथावबो नङामोन आरो जेनेबा ओमफ्राय दा बेबायदि माने जों आसरित मोन्दों आरो आंनि फिसालाया माने जोंनि फिसालाया मारै बाहाय बेबायदि माने ओमफ्राय बयबो फेसबुकाव नुनानै लोगोफ्राबो होनजोब्बाय जे माने आब' अमुकखौ नुदों मादै अमुकखौ नुदों बेबायदि